खुलुमबाय, बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 5 जुन 2025, बृहस्पतिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां सिगां फरायनो लादों मेष राशि, गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। जेरावबो जाफुंसारगोन। सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननोबो हागोन। बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांनो हागौ। देहाया मोजाङैनो थागोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। मोननो गोनांखौ दिनै मोननोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव दिनै बिसि फिसानि गेजेराव अनलायनाया बांगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। समाजाव मान मोननो हागोन। लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि, गिबि हांखो इ अ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा नङा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव माबा नङा मोनसे हेंथा फैनोबो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया दिनै बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब नाथाय मोननो गोब्राब जानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम आरो लामा सामायाव हान्थियोब्ला दिनै जोबोर सांग्रां जानांगोन। मिथुन राशि, गिबि हांखो क स। दिनैनि साना बारा मोजां नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। सिगांनि बबेबा जेंनाया गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु खालामनोबो हागौ। गियाननि आंखाल जानोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो हानाय नङा। गोदान खामानियाव आखाइ होजेननो दिनै गोब्राब जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव मान हानि जानांनोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ आरो सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि, गिबि हांखो द ह। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ। सोरबा गोजाम लोगोजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। पजिटिभ साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननि हेफाजाब मोननानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सिंह राशि, गिबि हांखो म थ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननोबो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरजोंबा मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन आरो बिसोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननोबो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। बिसि फिसानि गेजेराव अनलायनाया बांगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि, गिबि हांखो भ थ। दिनैनि साना। जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागोन। बिमा बिफानिफ्राय अननाय बोरखौ मोननो हागौ। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांनो हागौ। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय बोरखौ मोनोब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननो दिनै गोब्राब जागोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। सुथुरनि गाज्रि नोजोर थानोबो हागौ। गोदान खामानियाव दिनै आखाइ जेननो हानाय नङा। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनो हायोब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानाया गाहाम। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। मावलांनाय खामानिखौ मावफुंनो हागोन। बहाबा हान्थिब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों दिनै खस्थ' मोननांनोबो हागौ। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागोन। रांखावरियाव मोजां, अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां मोजां खाबु दिनै मोननो हागौ। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों दिनै बाख्नाय जानोबो हागौ। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। बिमा बिफानिफ्राय अननाय बोरखौ दिनै मोननो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव मोजां होनजायो। समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन। बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बिदा फंबायनिफ्राय हेफाजाब मोननानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जानोबो हागौ। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो फैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोननो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव दिनै मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। मोननो गोनांखौबो मोननो हागौ। मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनो हागोन। गोदान खामानियाव आखाइ जेननो हागोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हानानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआव गोजोननाय फैगोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरांबो मोननो हागौ। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै बहाबा लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसानि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननानै गोसोआव दिनै जोबोर गोजोननाय फैनोबो हागौ। बहाबा दावबायोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। मीन राशि गिबि हांखो द स। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननायबो फैनो हागौ। गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो। बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा। सोरजोंबा थगायजानोबो हागौ। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानाया गाहाम। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो, जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।